Good morning guys. मा खबर जाबाय दिनै फुङावनो दै माने इन्टारभिउ थांनो नागिरदों आरोना दिनै रिटेन टेस्ट दं आसाम पुलिसनि थांनो ओंखारबाय जों ओमफ्राय दा जों लाइननिफ्राय डाइरेक्ट ग'थाय होनोसै आरो लोगोफोरा नेना दं ओमफ्राय थांसै लोगोफोरजों ज'नो नोंथांमोना लाना थांजोबनोसै दै साखर थांनोलै मा आङो थांनो हा थांनो गुवाहाटि लोगोफ्रा ओंखारजोब्बाय दै 28 दं 1 2 3 4 ओइ मेला दंलै कमियाव जागोन नामा 20 जनसो 12 दं सोर साबेसे मोनसिगोन बुंनो हाला आरो कार्बि आंलंआव हा माखासे थांबाय दै कारेन्टआव कारेन्ट काउन्सिल माखासे काउन्सिलाव थांबाय गोन्दा गोन्दी नै आसोला जोंना हिर'आ जोंनियासो गाबोन खाबिसि जाबाय बे टिकेटखौ केन्सेल बानायनानै जोंनि मोनसे लाबो गलनिखौ बेखौ केन्सेल बानायना जोंनियावबो लागाव लाङिनिफ्राय कार्बि आंलं लाङिनिफ्राय माखासे दहायनो थांबाय जाबाय जानायलाय गुवाहाटि मा थांनो गुवाहाटि होननो गुवाहाटि लोगोफोर थांगासिनो दं गुवाहाटि बिथाङा एग्जाम थांगासिनो दं नै बिथाङाबो साफा दंजोबो बिथां होनगोन आं आसुमाय गोथां जि मोजां नुहुरो जायगाखौ हेभि नुहुरोलै गोथांनो गाबोन एग्जामा जानो गोनां नै बेहायनो नै बे कलेजाव आसाम डन बक्स इउनिभारसिटि गाबोन फैलायनोसै लोगोफोर गाबोन फुल सापर्ट हो लोगोफोर फुल सापर्ट नै लोगोफोर जोंना रुमा हेभि नै लोगोफोरा रुमखौ माने बुकिं लाबाय आरो ओमफ्राय बेयो जों थागोन साथाम ओमफ्राय नै लोगोफोरा हेल' रुमा हेभि बेसेबां लादोंमोनलाय रुमा 1200 गाहाम रुमा मोनसे रुमाव ओमफ्राय साथाम गुरै थाजायो आरो नै बेड सिटा मोनसे मोननै मोनथाम बाहाय गाबोन दं एग्जामा मा जायो लोगोफोर 80 बारहर लोगोफोर नै गाबोन फुङावनो ओंखारलांगोन आरो जों थांगोन दा माखासेया बैथिं दं लोगोफोर हराव बेरायदों र' एसे गुवाहाटियाव एसे नायदों सिटिखौ माबायदि गुवाहाटिनि गाबोन गारिफोर मेरला खारगासिनो नै सेवलायलायो माथो सेवलायलायो ना मेचनि लोगोफोर दिनै गुवाहाटियाव फैनानै हिर' ओंखाम जाखां अमा बेदर नङा बोरमा बेदरखौसो बोरमा बेदर लोगोफोर जानोसै ओंखाम मिरामिस दे दिनै सुनिबार ना मिरामिस मा बेदर लाखो दे मिरामिस नङा soalnya kita kan balik juga देखाय नै हेडी टेस्टी ना टेस्टी नै लोगोफोर जों थानाय जायगाया मजा बिल्डिं नै रयेल अरुणाचलनो गेस्ट हाउस बिराद मोजां बे जायगाया बारा नङा मोनसे रुमाव हमना लादो आरो 1500 गाबोन लोगोफोर एग्जाम दं मा जायो मिथिला आरो
Korea, Valia desain. Valia desain. Valia desain. Boरै फैयो कुइसना बोरै फैदों Kuisana do mojan. Reasoning सबसे easy. Bye. 2020. अ GK mojan. Amar aise amar Assam GK male. Aru Indian reasoning অলপ tough হয়। মানে কিছু নাই। আমার দে। ओरैनोलाय Kajilang na? गाज्रि Itu jenuh undulang kan? ओरैनोलाय Angna bidene मा होनदो आरो jangan bapak. Hei, दुदु Kalah ya? Iya, mana namanya? ekdom ya. Datu lagi sini ki? Kalah isa lain. Red. Sob duk mana? Kusen tu aise kami paranai. Duk mana? Bodi ji ini kusen tu kami paranai. Bos. Gimana? Lover. Kuisna ke arah sini deh. Bunuh kasur. Wah, berat kena dengan. Kamu jeneba heneo ada. Baksa Sirang, boi boi nalai. Boi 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 di sini. Oh, kuisna sih ke arah sini. Regionnya sih kalau bideng. Bagi berapa dulu ber. Pelakoni mana mani berapa deng? Patang menarik asli. Next show, mereka nanti berdasar pasna. Next show beli nasi ber. Gue nongla. Bajeng trainer, bajeng trainer dong. Bajeng tengah sore no. Mau kabar asal nih? Ya ini bendong. India beli kaisi. Aru Asamor juta wo 2020. Bajeng tengah sore. Kamu lu berkaman. Ini mana berapa? Sorai gila. Pak, kamu kata apa? Bayro. Lagu berapa nih? Yang kamu yakinnya kabel kamang sama stone kabang. Ces. Kabang. Kandi baru lora kita. Esra. Yo. Oi, terpati kam. Hei, best of luck. Aile mau mati. Good evening guys. Diनै जों माने फंनैसो बाथ्रा सोमोन्दो रायलायगोन आरोना एग्जामनि बिखय। आं दाखालि माने एग्जाम थांदोंमोन आरोना, ओमफ्राय आरो भिडिअआ आपल'ड होनाय जायाखैमोन। ओमफ्राय नै कुइसन पेपारा आंना कुइसन पेपारा डिग्रेडमोन। आंना एग्जाम सेन्टारा गोलैदोंमोन डनबक्सआव, आसाम डनबक्स इउनिभारसिटियाव बेहाय गोलैदोंमोन आरो। ओमफ्राय मा होनबावनो लोगोफोर, बारा मोजां जायाखै एग्जामा। ओमफ्राय कुइसना एसे हार्ड फैदों आरोना, मेथ्सआ फैदों। ओमफ्राय माबायाबो जिकेआबो एसे बोरैबा फैदोंलै, माने हमनो हाया गोदान एसे कुइसन फैदों। ओमफ्राय आरो फरायनायफोराथ' माखासे फैयाखैनो, जेनेबा बेटल अफ प्लेसि, रेटिलेटर, महात्मा गान्धीनाव फैयाखै। ओमफ्राय आरो माधबदेब शंकरदेब बेफोरना फैयाखैनो, बांसिनानो फैयाखै। एसे गोदानसो फैदों। कारेन्ट एफेयार्सनिफ्राय माखासे फैदों। ओमफ्राय आरो हिस्ट्रिनिफ्राय जिअ'ग्राफिनिफ्राय फैदों आरो माखासे। ओमफ्राय कनफिउस जादों आं, माने माबायदि कनफिउस जादों, माने एन्सार बिखो होगोन माने बिदि जादों आरो। माने बाराद्राय हरे सानै लेखा नायनानै बिदि जादों, माने कनफिउस जाहैदों। माने मा जाहैदोंथाय गावनो। ओमफ्राय आरो बिदि जादों आरोना, माने राइट, माने गावनो फरायनानै राइट होनाय एन्सारखौनो माने बिदि नै आं बिदि बिखौ आं गावनो फरायनानै राइट होखाबाय दे। ओमफ्राय उनाव मा साननानै ओमफ्राय नै बिखौसो होफ्लांबायब्रा, बिदि जादों आंहा। बिदि कमायाव बिदि दं, पासतासो दं आरो बिथिं नै बेबो नै माखौ नै फार्स्टनिखौ होखाबायब्रा आं, बेखौ दाननानै नै आइखौसो होफ्लांबाय। बिदि जादों। मानो बिदि जादोंथाय आं गावनो मिथिया आरो, माने कनफिउस जाहैदों माने एग्जामाव। फार्स्टआव आं माबा नायदों जेनेरेल नलेज, ओमफ्राय बिनि उनाव रिजनिं नायदों। ओमफ्राय बिनि उनाव टाइमानो माला जोबलांखो फात्ता मोनासै। आसरित, माने 2 घन्टाल' ना, ओरैबायदि जादों आरो। फार्स्ट टाइम होदोंमोन आं एग्जाम देग्लाय आसाम पुलिसनि। गैया 30ताल' हादों लोगोफोर। आरो नोंसोरो बेसेबां हादों कमेन्ट खालाम लोगोफोर, सोर हादों बेसेबां। मा होनो लोगोफोर,
साख्रिथ' मोनखाला बे बोसोराव नेक्स्ट गासै ट्राइ नायनोसै एबार एसआइ नायनोसै ट्राइ बि कमप्लिट जाखानाय ना एबार एसआइ नायनोसै एसआइआव बांसिन पस्ट थानो हागौ मानो होनबाथाय फिजिकेलाव फेल जाजोबदों गासिबो खोनादों आरो एसआइ होनोसै आरो मोनसे दं आंहा बे CICF नि ट्रेटमेन्टनि बेखौ होनोसै लोगोफोर बेहायबो रानिं दं रानिंनि उनाव एग्जाम जागोन आरो बेखौबो ट्राइ नायनोसै बिदिनो आरो बारा इयार्स गैला आंना लोगोफोर आंना आरो 2 बोसोरल'सै दा 28 जाबाय कमप्लिट आरो 2 बोसोरसै ओमफ्राय आरो मैया फैनानै ट्रेन सा भिडिअ लाबोबाय ओमफ्राय भिडिअखौनो लानाय जायासै फैनायाव हर जाबोबाय नालाय जों गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट हजों ओंखारदों हजोंनिफ्राय डाइरेक्ट फैबाय आरो लाङो ओमफ्राय न'आव फैबाय एखमबा हरावसो मोनफैदों हरनि 8टा जादों आरो ओमफ्राय भिडिअबो लानाय जायासै ओमफ्राय दानैसो दिनै लाबाय आरो बा आंनो लोगोफोर आंना देग्लाय रिजाल्ट फैनाय नङा पाक्का फेल आरो 30टायाव बेसेबां मोनदों आंलाय बेसेबां मोनगोन खुब मोनब्ला 15 मोनगोन आरो 30टा एन्साराव 15 मोनबाय मा जाखो बेलाय 50 जेनेबा फिजिकेलाव 50 बाय जाखां 65ल'सो जायो खामानि गैया लोगोफोर जेनेबा 25बा आखा थायोमोन आरो 75 थांनो होमबा मोननायनि चान्स दंमोन आरो माने भाइभा होनो चान्स दंमोन आरो थ' मा होनो लोगोफोर खाफाला गाज्रिबाथ' बिदिनोसै नेक्स्ट टाइम ट्राइ नायनोसै कलेजाव बयबो लोगो मोनगोन ओमफ्राय बार मोजांनो होदो बयबो जाय नाम्बार लाबोनो हायाखै नेक्स्ट क्लासाव माबा नाय रिजनिं नाय मेथ्स नाय ग्रामारा बे मोनथामखौ नाय नलेज माब्लाबा नायनाङा नलेजआ गोदान फैबाय थायो लोगोफोर पागल जायो नलेज नायनानै 1 घन्टा थाखादों आंना मेथ्सआ गथा मोनखागोन आरो रिजनिं गथा मोनखागोन आरो ग्रामार गथा मोनखागोन बे मोनथामखौ कमप्लिट खालामनाब्लानो जाखाबाय आरो 20टा गय फैदों माबाया जेनेरेल नलेज माबाया रिजनिं ओमफ्राय जेनेरेल नलेजआथ' जेनेबा 40टा फैदों ओमफ्राय माबाया मेथ्सआ माबा फैदों आरो 20टा ग्रामार 20टा ओमफ्राय रिजनिं 20टा मेथ्स 20टा बिदि फैदों ओमफ्राय नलेजआ माबा फैदों आरो 40टा मा होनो लोगोफोर रिजाल्टआ मोजां जानायसै एबार पाक्का सियर खारो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर एबार मा होनो एबारथ' उपाय गैखाला खस्थ' मावनानै एफा खारनानै सेस खामानि गैला बरबाद जाबाय देग्लाय बोसोराव लाइफआ नेक्स्ट बोसोराव नायनोसै लोगोफोर नेक्स्ट बोसोर दै थ' बाय ओमफ्राय नेक्स्टआव लोगो मोनगोन दै लोगोफोर दुखुबो जाबाय आरो लोगोफोराबो हायाखै नै दुखु जादों बयबो कार्बि आंलंना थ' बाय दै भिडिअ बा शेयार खालाम लोगोफोर भिडिअखौ बा कमेन्ट खालाम बाय